बिनिफ्राय जोङो एसे बेखौ बिथांखौ आयेन बायदि जों फाइन फोनांबाय। दा बे हिसाबै बिथाङा फाइनखौबो होनो राजि जाबाय। दाखालि बावैसो आं माने मोनसे खामानि बा मोनसे भुल खामानि मावदों आरोखि ना। थैसाम फिल्मखौ आपल'ड खालामनानै सासे लाइमोना खैफोदाव, दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन माबोरै खैफोदाव गोलैदों आरो बै थैसामनि थाखाय मानो खैफोदाव गोलैनो नांखो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आङो होलांगासिनो दोङो। बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड निउस बेबायदिनो गोबाङा होखाबाय। दा नोंथांमोना सोरबा सोरबा नुदोंबा नायाबाबो जागोन आरो नुयिफोरा नै भिडिअखौ नायना ला, नङाबा नोंथाङाबो सानसे समाव खैफोदाव गोलैनो हागौ। नैबे भिडिअखौ नायबासो नोंथांमोनाबो बुजिनो हागोन आरो ना। जायफोरा फिसा फिसा इउटुबार बेफोरबो माने खैफोदाव गोलैनो हागौ मालाबा समाव। बेनिखायनो नैबे भिडिअखौ नायना लानाया मोजां। आङो क्लिपखौ होलांगासिनो, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो ना। दा आङो होलांगासिनो। दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। बर' फिल्म दिहुनबा सिगाङो जानांगौ 10-20 लाखसो खरसा जायोमोन। आजिखालि 10-20 लाखआव जेबो जाया। मोनसे सावथुन दिहुननो गोनांबा 50-60 लाख एबा 70 लाख नांखाथारो। मानो होनोबा जोंहा सासे गोरों डाइरेक्टर नांगौ जायो, आर्टिस्ट नांगौ जायो आरो बेबायदिनो गोबां फैसा खरसा जायो नालाय। मोनसे मुभिखौ मोजां बानायाबा, जानला मानला बानायना होबाथ' मानसि जानाय नङा, मानसिया नायनाय नङा। हलाव खिथिनाय, पर्दायाव खिथिनाय बेबायदिनो मोजां मुभि बानायनो गोनां जायो। दा थैसामाबो ओरैबायदि मोजां जादोंनो माने बुंदों आरोना जोंनि लोगोफोरा नायनायफोरा। थिग बेयावबो 60 लाख थांबाय होनना बुंदोंनो माने बे थैसाम मुभिखौ दिहुननायाव। दा बेखौ जुदि बिनि क्लिपखौ एबा बिनि मुभिखौ हल पर्दाफोराव नायनानै जुदि केमेरा खालामनानै इउटुबाव हगारनो गोनांबा, बै मुभिनि अनारफोरा एबा बै मुभि दिहुननाय आर्टिस्ट, डाइरेक्टर, एक्टर, एक्ट्रेस गोबाङा लस जागोन। मानो होनोबा बियो 60 लाख गारनानै जुदि बे मुभिखौ इउटुबफोराव खावनानै होबाय बायोबाथ' बियो मोजां जानाय नङा। थिग बिनिनो मोनसे एक्सन लादो सासे लाइमोनखौ, जे बियो हगारखामादोंमोन आरोना बिदिनो क्लिप 22 मिनिट नामा बेखौ हगारदोंमोननो। बिनिनो एक्टर आर्यन बिथाङा थांनानै बिसोरनि न'आवहाय खबर लायदों, मानि थाखाय हगारनाय, मानो मा जानाय। दा बिनिनो फाइन हमदों आरोना बिथांमोना। दा नोंथांमोना नैबे निउसखौ नायग्रोना ला। आपडेटआ मोननै जागोन लोगोफोर। सासे बर' सिख्लानिबो आपडेट होनो सानदों आङो। माने मुस्लिमजोंहाय बियो, मुस्लिमासो बेखौ लांखारदों नामा बर' सिख्लाखौ ट्रेनावहाय फट' थिखांनानै फेसबुकनि गेजेरजों शेयार खालामहरदों। माने बर' सिख्लाया गावसो गोसो जानानै मुस्लिमजों थांनो नागिरखो ना मुस्लिमा बेखौ माबा मोनसे सोलोयै फान्दायनानै लाना थांखो दा हमनो हाला। बे सिख्लाया सोरमोन आरो अबेनिमोन, मा मुंमोन बेखौ मिन्थिना मोनाखै। सोरबाफोर मिन्थिबा कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय आरोना। दा जोङो क्लिपखौ नायलांनोसै, बिथांमोननि निउसाव मा मा फोरमायखो थौदो। आंनि सिनेमा थैसाम 2आ दानिसो बुंलांनाय फंबाय सोमदोन औवारिया बङाइगाव इउनिभार्सेल हलावहाय सिनेमाखौ नायनानै भिडिअ खालायनानै गावनियाव रि-आपल'ड खालायदोंमोन एस औवारि माने ब्लग चेनेलावहाय। दा बिनि थाखायनो बिथांखौ आङो बहुद माने गोबां मानसियानो आंखौ कमेन्ट हरबाय आरो माने भिडिअखौ आपल'ड खालायदों होननानै। दा बिथांमोननि अनसायनाय जायफोर माने आंखौ मदद होदों बेखौ नागिरनायाव आं बिथांमोननो बुंखादोंमोन जे आङो जाय बिथांखौ नागिरनो हायो आङो 15,000 आं माने अफार होदोंमोन। दा बे हिसाबैनो आंखौ हेफाजाबगिरि बिथांमोना हेफाजाब होबाय। दिनै आं मोनबाय। बिथाङा चिरां थाइखाजरानि। दा जों फैनानै बिथांनि न'आवहाय फैबाय आरो बिदिनो मानगोनां जोंनि बिथांनिनो गामिनि रायजो राजा, मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होबाय। जों सानदोंमोन माने आयेननि थ्रुयै थांनो होननानै। बिनि गेजेराव जों रायलायलायनानै जोंनिनो जेनेबा गामिनिनो थाइखाजरानि गामिनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारिफोरा रायलायनायनि गेजेरजों समाधान जाबाय। बिनिफ्राय जोङो एसे बेखौ बिथांखौ आयेन बायदि जों फाइन फोनांबाय। दा बे हिसाबै बिथाङा फाइनखौबो होनो राजि जाबाय। आं बेखौनो गुरैयै खावलायनाय जायोदि जाहाथे नेक्स्टआवबो जोंनि बे थैसाम मुभि बा आंनिल' सिनेमा नङा, गुबुन गुबुन प्रडाक्सननि गुबुन गुबुन प्रडिउसारफोर दिहुननाय मुभिफोरखौ बेबायदि मबाइलाव खेबनानै जाहाथे इउटुब आरो गावनि फेसबुक पेजाव हगारा, गावखौनो दायनिगिरि खालायनानै लानाङा, आं बेखौ नुबोदों आरो। मानो होनब्ला दानि जुगाव ससियेल मिडिया जुग, जेरावबो खारखोमानो हाया। थिग बेबायदिनो दिनै जों मैया हरनि गेजेरावसो मोनथिनानै जों दिनै फुङाव फैनानै बिथांनि न'आव फैबाय रायजो राजा। आंनि मुङा सोमदोन औवारि। आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंनो सानदों। दाखालि बावैसो आं माने मोनसे
खामानि बा मोनसे भुल खामानि मावदों आरोखि ना जेन'बा दाख्लै RN प्रडाक्सनजों दिहुनजानाय थैसाम 2 सावथुन जादोंमोन दाख्लै बावैसो ओमफ्राय बेवहाय आङो सिनेमा हलाव नायदोंमोन आरो ओमफ्राय सिनेमा हलाव नायनानै बिदिनो ससे क्लिप लानानै आङो इउटुबाव रिआपलड होनाय बायदि जादों आंनि चेनेलावहाय नोंथांमोना एसवारि चेनेलखौ मिथियो जानांगौ जाय मिथियो बिसोरो मिथिगोन आं बेवहाय आपलड होदोंमोन ओमफ्राय बेवहाय आपलड होनायाव मानि आंना एसे जाय मानि RM प्रडाक्सननि मालिक बेयो आंखौ माने बुंफैदों आरोखि जेनेबा बिदि हगार नामा होननानै आंखौ दा हमफैदों बेखायनो आं बुंनो साननाया बेनो जेनेबा इयुनाव नोंथांमोनाबो सोरबाफोर बिदि हगारनो गोसो जायोब्ला हगारनाङा आं दिनैहाय आंनि गोरोन्थिखौ आं मानिना लानानै आं RM प्रडाक्सननि बिथां रबि नार्जारि सार आदा बा सारखौ आंखौ निमाहा होदोगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो आसाबो खालामबाय बेखिनि आरोखि अब्ला नोंथांमोना बे आपडेट्सखौ नुखाबाय माने बे लाइमोना हेंगारदों आरोना गावनि इउटुब चेनेलावहाय मा मुंमोन आं बावगारबाय हगारना होदो दा सोरबाफोर जुदि क्लिपफोरखौ लानानै भिडिअ बानायनानै जुदि हेगारदोंबा फिसा इउटुबारफोराबो माने दाननानै ला गोबां लस जायो बर' सावथुना बेयावनो थैदो होनना बुंनाया बेनो आरोना माने बर' सावथुनफोरा मानि थाखाय लस जायो बेफोरनो माबा सोरबा इउटुबफोराव क्लिप हेगारना होयो नालाय पर्दा भिडिअफोरखौ नायनानै बेनिफ्राय बेयाव इउटुबानो जुदि नुखाबायबा आरो पर्दा हलफोराव सोर नायबावनो थिग बेबायदि जायो बेनिखायनो गुबुननि मुभिफोरखौ एबा मुभिया लन्च जानाय लोगो लोगो एबा रिलिज जानाय लोगो लोगो नोंथांमोना जे इउटुबाव हेगारनांगो बियो बाथ्रा नङा मानो होनोबा बियो बोसोरनै थानाय उनाव नोंथाङा जानांगौ एसे एनै क्लिपखौ हगारजागोन नाथाय पुरा भिडिअखौबो हेगारजाया बिना पारमिसनाव रावबो भिडिअखौ हेगारजाया आरोना गोबां लस जायो बेनिखायनो बै लाइमोनखौबो माने बेबायदिनो थांनानै बिथांमोना सावरायनायजों लोगोसे फाइनबो हमनाय जादों आरोना जिखिनि बेयाव 5.9,000 सामथिं थांबायमोन आरोना माने 6,000नि सामथिं जाबायमोन बिनि भिउसआ आंबो नायदोंमोन दाख्लैना मियासो नायदोंमोन आङो ओमफ्राय आंबो सानदोंमोन आरोना बिथाङा गोबां कमेन्ट हरदोंमोन बिथांखौ मानसिफोरा माने दानना ला खैफोदाव गोलैनो हागोन ना अब्लाबो बिथाङा मानियाखैमोन बेनिखायनो बिथांखौ नौसिम होसोलांनाय जादों आरोना दा गासैबो बुजिना लादो बेफोरनि खैफोदाव रावबो गोलैनो नाङा जे फिसा दायखौ मावनानै नोंथाङा गावनि लाइफखौ माने बरबाद खालामना लानो नाङा एबा नोंथाङा जे फाइन होनांगौ एबा लासिं जानांगौ बेफोरखौ खालामना लानो नाङा आरोना दा गासैबो बुजिबायबा बेनोसै लोगोफोर सोरबाफोर माबाफोर डाउट दङबा नैबे कमेन्टआव फोरमायहरजागोन आरो माबाफोर लिरनो गोसोबा नैबे कमेन्टआव बुंहरजागोन आरोना आङो नैबे कमेन्टखौ खालि होनाय जाबाय आरो दिनैनि आपडेटआ बेखिनिसै आङो मोननै आपडेट्स लाबोदोंमोन नालाय ओमफ्रायो मोनसे आपडेट्सआनो जाहैबाय लोगोफोर माने जोंनि बर' सिख्लाखौ बांगाला लांखारदों जांलै ना बै सिख्लाया गावनो गोसो जानानै थांदों माने ट्रेनाव हमदों आरोना बेखौ ट्रेनाव केमेरा खालामहरदों केमेरा खालामनानै बेखौ मुस्लिमजों हमदों आरोना माने बबावबा थांगौमोन बाहेरफोरावसो लांगौमोन नामा मुस्लिमा बर' सिख्लाखौ एक्सुवेलि बेफोरखौ नुबा एसे रागा जोंनाय बायदि जायो जोंनावबो सेंग्राफोरनि खर'फोराबो एसे गुदुं जायो मानो होनोबा जोंनि बर' सिख्लाफोरा माने बांगालफोरखौ बोरायबाबो एबा सेंग्राबाबो माखौ नुना जि थांखो बड'लेण्डखौ गारनानै माखौ थांनो नागिरखो गुबुन जाथियाव दा बेखौ आंबो बुंनो हाला दा नोंथांमोना कमेन्ट खालामहरबाय थादोंमोन नालाय बे पिकचारनि सायाव भिडिअ लाबो होननानै आङो जेबो बुंनांगौ खोथा गैया गावसोरनि पार्सनेल लाइफ खोथा थायो माने बर'बाथ' भिडिअ बानायनाय नङामोन गासैबो बेखौ मुस्लिमखायसो शेयार खालामना होनाय जाबाय जे मुस्लिमखौ माने मा नुनानै जे थांखो साननैसो सिगाङाव नोंथांमोना नुखादो माने बर' हिन्जावखौ लांनानै गुबुन जाथिया ओरैबायदि खास्ति होदों आरोना बे भिडिअखौ नुनानै आङो बिराद दुखु मोनदों आरोना जोंनि बर' सिख्लाफोरखौ लांनानै बिसोरो मोजांबो संसार जाया माया गथ' खानै जानानै ओरैबायदि खास्ति होयो बिसोरो दा बेखौ नुनानै बर' सिख्लाफोरा मा सानो हा माने थांनो लुगैयो नामा नोंसोरो गुबुन हारिजों दा मा बुंबावगोन लोगोफोर कमेन्ट खालामहरलै आङो जेबो बुंनो सानला आरोना ओरैबायदि हमजादों माने ट्रेनाव फट'खौ थिखांना हरदों आरोना फेसबुकनि गेजेरजों दे होमबा आङो जेबो बुंनांगौ खोथा गैला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच बाय